बे समनि मोनसे गिदिर आपडेट 3 दाननि उनावनो BPF सरकारा बायसिगोन। नोंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों 3 दाननि उनावनो BPF सरकारा बे समाव बायसिगोन। थारैनो नोंथाङा थारखौनो खोनादों आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों UPPL लाइमोन गांखौनि दैदेनगिरि बिथां अशोक गयारी बिथाङा। UPPLआ गोबां खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो मा होनदों BTC ओनसोलाव BTR ओनसोलाव जोङो पुनर जोङो प्रमद बर'नि जोङो MLA 10थानिफ्राय 15थानि गेजेराव जोङो मा होनदों 10थानिफ्राय 12था जों MLA खौ लाबोनो थांगासिनो आरो बेखौ नोंथांमोना फैगोन समावनो नुगोन आरो नोंथांमोना नुगोन जे प्रमद बर'नि बे 10था जेब्ला MLA मासिया फैनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि सरकारा मा होनदों नैबे मास मोनथामनि उनावनो जोबनोबो हागौ। अशोक गयारी बिथाङा दाबि खालामदों जे प्रमद बर'आ जुदि 10 निफ्राय 12 मासि बिधान सभायाव देरहासारोब्ला बे समाव UPPLआ पावाराव फैगोन आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बायगोन। दाबि खालामदों UPPL लाइमोन गांखंनि बिथां दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा। अशोक गयारीनिफ्राय मोनसे गिदिर खौरां बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव 3 दाननि उनावनो जुदि बिधान सभायाव UPPL राजखान्थि हान्जाया 10 निफ्राय 12 जुदि मासि मोननानै देरहासारोब्ला बे समाव फिन UPPL सरकार फैगोन आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सरकारा बायगोन। बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा। बे समनि मोनसे गिदिर खौरां जे बे समाव बिथां अशोक गयारी बिथाङा फोरमायथिदों जे रायजो राजाफोरा UPPL सरकारनो एबा UPPL नो भट होनांगौ, UPPL खौ पावाराव लाबोनांगौ। दे प्रमद बर' होननानै जुदि बुङोब्ला शान्ति, प्रमद बर' होननानै बुङोब्ला जौगासारनाय आरो प्रमद बर' होनोब्ला 26ता हारि माहारिफोरनि खामानि मावग्रा होननानै बाथ्रा बुंथिदों अशोक गयारी बिथाङा। आरो बे समाव जायनि थाखायनो रायजो राजाफोरा प्रमद बर'नो एबा UPPL नो भट होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों अशोक गयारी बिथाङा। आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि माने अशान्ति, हाग्रामा महिलारि माने बे समाव बुलाय सोलाय, हाग्रामा महिलारि माने दाङाबाजि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा। आरो बिथाङा दाबि खालामदों जे UPPL एबा बे समाव फैबाय थानाय बिधान सभायाव जुदि UPPLआ मोन 10 निफ्राय 12 जुदि मासियाव देरहासारनो हायोब्ला एबा बिधान सभायाव देरहासारनो हायोब्ला बे समाव हाग्रामा महिलारिया एबा BTC सरकारा बायगोन होननानै दाबि खालामदों बिथां अशोक गयारी बिथाङा। गासैबो इन्टेलेक्चुयेल बुद्धिजीबिफ्रा दिनै मा होनदों खना खनला सावरायनानै जे पुनर प्रमद बर' फैयोब्लासो जोंनि BTC ओनसोलाव BTR ओनसोलाव शान्ति परिबेसा फैफिनसिगोन होननानै बयनिबो जों खुगा आरो बयनिबो बुंनायफोरखौ जों खोनानो मोनदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि माने अशान्ति, हाग्रामा महिलारि माने दिनै नांलाय खमलाय, हाग्रामा महिलारि माने काराप्टेड, हाग्रामा महिलारि माने मा होनदों गावजों गाव बुलाय बुसि खालायनायखौ जों बुजायो। दा ओंखायनो दिनै BTC ओनसोलनि BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि सासनखौ लुबैयाखै, हाग्रामा महिलारिनि बेबायदि नेतृत्वखौ लुबैयाखै। मानोना हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआवनो गोबां दिनै दावराव दावसि जानायखौ जोङो बे 6 मास 7 मासनि गेजेरावनो जोङो गोबां फर एग्जाम्पल जों होनायखौ नुनो मोनदों। आरो दिनै बिथांमोना माखासे मोनबा ग्यारेन्टिनि खोथा बुंदों। मोनबा ग्यारेन्टिखौ बिथांमोना दिनै सोर मानसिनो साबैसे बिथांमोना 2 लाख होखो, साबैसे मोनबैसे सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 15,000 करि होखो। नाथाय जोंनि दिनाव सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 15,000 नङा 25,000 करि जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होदों। नाथाय बिथांमोना दिनै 15,000ल' होदों। आरो बिथांमोना जों खोनानो मोनदों जोङो गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों फकिराग्रामाव। मा होनो फकिराग्रामनि MCLAनि एगेन्स्टआव गोबां धरना होनायखौ जों नुनो मोनदों। जे दिनै बिथांमोना बे मा होनदों स्किमफोरखौ IBS स्किमफोरखौ बिथांमोना मा खालायदों, मा होनदों न'खरसेयावनो 4 मोनबा लानायखौ जोङो खोनानो मोनदों। आरो बेयो बास्तबजों बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ बिथांमोननि रायजोआनो धरनानि गेजेरजों दिनै फोरमायदों आरो जोंबो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौ नुनो मोनदों। बेनो जाबाय हाग्रामा महिलारि सारनि सरकारा, बेनो जाबाय BPFनि सरकारा। बिथांमोना गिदिर लेक्सार होदोंमोन, गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांमोना फैगोन समाव माने बयनिबो थाखाय बिथांमोना खामानि मावगोननो। जोंथ' नुदों बिथांमोना रायजो राजानि थाखायथ' खामानि मावाखै, गाव गावनि स्वार्थ लबनि थाखाय, गाव गावनि लबिनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। जों नुनो मोनदों बिथांमोननि सेला बेलाफोरा गोबां गारि गुरा बायनानै गोबां गाव गावसो साखावनायफोरखौ जों नुनो मोनदों।
बिथांमोना मालाबाबो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावाखै दिनै बिथांमोना बिसिडिसिआव मोनसेबो खामानि हरनो हायाखै दिनै बिथांमोना प्राइमारि लेभेलाव मोनसेबो खामानि हरनो हायाखै दिनै बिथांमोना ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै मोनफ्रोमबो खामानिफोरखौ दिनै फिथा हादोंब्ला अन्थाइ खाम्बा गायसनदों होनना बुंब्ला गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआव गुथे खामानिफोरखौ मावनानै गालांनाय सेनसन जानाय खामानिफोरखौसो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै खामानि मावबाय थादों दिनै गोदान सरकारा खुनु गोदान मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना बेखौनो दिनै फोलावनो नागिरदों जे दिनै हाग्रामा महिलारि सारा गोबां बाथ्रा बुंनायजों लोगोसे खुगाजों खामानिजों मावनानै देखायदों होननानै बुङो नाथाय बेफोर गासैबोथ' प्रमद बर' सारनि खामानि मावनायसो बिथांमोना बुंनो लाजियाखै बिथांमोना दाबो माने बेफोरखौ माने रायजो राजाखौ माने मा होनदों गुलाय गुजाय खालायनानै रायजो राजाखौ मोनसे गुंग्ले थासारियाव लाबोनो नागिरदों मानोना दिनै रायजो राजाया बयबो बुजिबाय रायजो राजाया बयबो मिथिबाय जे प्रमद बर' सारनि नेतृत्व सरकारनि दिनाव गोबां खामानिफोरा मावजादों मानोना नैबे 5 बोसोराव गोबां जोङो मिशन लानानै जोङो मिशन आरो भिजननि गेजेरजों जों खामानि मावदों आरो बेनो जोंनि प्रमद बर' सारनि मोनसे मा होनदों बिथांनि साननाय दा ओंखायनो बयबो रायजो राजाफ्रा नैबे फैगोन एमएलए इलेक्सनाव जोंनि बे बिधान सभायाव जोङो गासै 15टा सिटआवबो जों 15टा सिट होनानै मासि लानानै जों जेरैखि जाया जे इउपिपिएलआ मा होनदों 10टानिफ्राय 12टा सिटखौ जे देरहानांगौ बिनि सार्थआव दिनै जोंनि मा होनो मिरु लाइमोन गांखं आफादा गोबां जों खामानि मावबाय थागोन आरो बे मिरु लाइमोन इउपिपिएलआ गोबां खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो मा होनदों बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जोङो जोङो प्रमद बर'नि जोङो एमएलए 10टानिफ्राय 15टानि गेजेराव जोङो मा होनदों 10टानिफ्राय 12टा जों एमएलए खौ लाबोनो थांगासिनो आरो बेखौ नोंथांमोना फैगोन समावनो नुगोन आरो नोंथांमोना नुगोन जे प्रमद बर'नि बे 10टा जेब्ला एमएलए मासिया फैनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि सरकारा मा होनदों नैबे मास मोनथामनि उनावनो जोबनोबो हागौ बायनोबो हागौ बेखौ नोंथांमोननि गेजेरजों आं दिनै रोखा फोरमायबाय मानोना नोंथांमोना दिनै हाग्रामा महिलारि सारजों थाना लाब गैया नोंथांमोना प्रमद बर'जों फैदो बेनिखायनो प्रमद बर'नाव भट हो ट्रेक्टरनि सुबिदायाव भट हो आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना गोग्गो समाज गोग्गो जुदि नोंथांमोना जुदि जेब्लायबो अनलायनायखौ हास्थायदोंब्ला जाथि हारि माहारिनि गेजेराव अनलायनायखौ लुबैदोंब्ला नोंथांमोना ट्रेक्टरनि सुबिदायाव भट हो प्रमद बर'नो नोंथांमोना भट हो प्रमद बर'खौ अनसाय आरो प्रमद बर'जों थानानै नोंथांमोना जेब्लायबो हास्थाय